Hello guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव दिनैहाय बिश्वकर्मा फुजा सेप्टेम्बरनि 17 मोन आरोना ओमफ्राय दिनैसो भिडिअखौ एगारनाय जाबाय ओमफ्राय जोंहा प्रत्येक बोसोरावनो बिश्वकर्मा फुजा होखायो नालाय ओंखायनो दिनैबो होबाय आरो ओमफ्राय दिनैहाय आंहा एडमिट जाहैनोसै हस्पिटालाव दा बेलासियाव थांसै आरोना दा फुजा सुजा होना लाग्रोबाय नै गारियावबो माला गानहोनोसै गारिखौबो एसे फुजा खालामनोसै रेडि खालामबाय दं नै मिस्टारा गारि फुजा होनोसै जोङो नै जोंहाना गारिनिया एबार इदि पिंक एन्ड येल्लो मोजां नुसिगोन ना सिगांना पुरा येल्लोमोन दा पिंक आरो येल्लो जाबाय गानबाय नै गोदाननो रुद्राक्ष गोनांलायथार माथो आसलि ना नकलि बेखौसो मोजां नुसोदां थांनाय बोसोरना नै थांनाय बोसोर नायोमोन अकल येल्ल'मोन ओमफ्राय दा पिंक गोनांखौ बेनि आगोल बोसोरना अरेन्ज गोजामोन बाइकनाथ' बेल'खायोना बेसेरा इखौल' डिजाइनल' मोनगानो बाइकआ जोंहाना नै मिस्टारा गारिखौ माला गानहोखांबाय आरोना ओमफ्राय फुजा खालामगासिनो नै ओमफ्राय ओरैजाय आनैयाबो फुजा खालामनो नागिरदों ओरैजाय प्रसाद जानोलाय बिसिगासिनो ओमफ्राय नै आइयाबो खुलुमनो रेडि जाना दं लाइनाव दं आंहा खुलुमखांबाय आरोना आं खुलुमनायखौ भिडिअ लानो मोनासै ओमफ्राय नै आइया खुलुमबाय ओमफ्राय नै जोंहा दा प्रसाद जानोसै प्रसाद साना जानोसै खुलुमखांबाय लास्टनि लास्ट दिनै दाउ बेदरजों खुमब्रा जाना थांनोसै आंहा दाउ बेदरजों खुमब्रा संगासिनो खुमब्राखौ आनैया हागासिनो र' बेखौनो आयौ खुमब्रा हागासिनो खुमब्रा बोरायबावसो आयौ बेगरा रज'गौमोन खोमाहाय गारलाना होबा स' गाइस नै खुमब्राया पुरा फुल जाबाय मानसिया बुरजा नालाय थाइसे संखाबाय आरो खुमब्राखौ ओमफ्राय एसे होनो दंबावो नै दाउ बेदरा खुमब्राजों दाउ बेखौ हरबावनोसै सासेयाव होलाना होनो बेखौ दा रेबबासो एरनोसै खोबना दोनथ'नोसै स' गाइस नै खुमब्राजों दाउआ मोनबाय आंना जोंना माने नै गोथाव जाना थांसै लास्ट डेनि वाव टेस्टि नुबायलै गंगार दुन्दियाबो होखाबाय आरोना जानोसै जोंहा जानोसै खुमब्राजों दाउ देव आं जाला बानलुजों संख्रिजों ससे हर देलायग्रा आयना सायना सोना लाखानोसै बेयाव रेडि जागासिनो स'
गाइस दिनै हस्पिटालाव थांनो थाखाय रेडि जागासिनो ओमफ्राय गान्दुआलाय गान्दुखौ लांसैखौ गान्दुखौ नोंनि बेगाव सोनानै थांनो अ रेडि जाबाय थांनो थाखाय रेडि खालामगासिनो गान्दुआ खोलांसै र' गान्दुखौ बेगाव सोबावनोसै नै बेबिनि बेगा आरो खावसे थांबाय गारियाव बेयाव दा खावसे दं गोसोदो रेडि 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 बेखौ बानो बर'दोंमोन ना लांदों लाया नों दहाय लानाया लायगोरनायाव लाबोइखौ रेडि रेडि नायनो अबाव सोजोबखो सोजोब्बाय अरिजिनेलानोथ' मोनाखै जाजोब्बाय रेडि थांनोसै सानथाम सानब्रैनि थाखाय न'आ थादो इदिनो ना थांसै दे आं हमलाय ओरै बेंखौ थांनोसै चार्जार लाखाबाय थादों जेबो नङा बे सियाराव दोन सियाराव लाइटआ दै माबादो थांनोसै थांबाय दं सेकुन्दैखौ नायलांनो थाखाय नों गिदिङो सफैबाय प्रगति जोङो आंना हस्पिटाल लायनो बोरायराय माथो सिङावसो सोनांगोन नामा हा माइखौ मा खालामदों लामाखौ फोरबाय लामा प्रब्लेम जासिगोन गारियानो जायगा दं नाथायलै जेनेबा माथो दिर जाथारबाय बिदि मानसि थाया नामा इयाव गार्ड सान बेयावनो ओंखार नामा नोंसोरो गारिखौ दोनना फैनो .04 Gracias.